सोलो बीटीसी पाल्टाय सासा सासिर बारि जाय बे स्ल'गानखौ नोंथांमोना ससियेल मिडिया खौरां बिजों गोबाङावनो नोंथांमोना गोबां नुनो मोनगासिनो दं आरो बे सोलो बीटीसी पाल्टाय सासा सासिर बारि जाय बे स्ल'गानखौनो गिबि खेबनि थाखाय अजद दैखांनानै आसि थुनानै बाथ्रा बुंदों बेगम आक्तारा आहमेद बिथाङा बीटीसीनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेद बिथाङा जा राकेश ब्रह्मनि दैदेननाय लाइमोन इउपिपिएल गांखंनि दैदेनगिरि राकेश ब्रह्म बिथाङा जा बे स्ल'गानजोंनो माइनरिटिफोरनि न'खर न'खर थांनानै आथिखालनि बीटीसी सरकार एबा आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथाङा जा बीटीसी काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय सिगां जाबायदि बाथ्रा होदोंमोन बीजेपीनि सायाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दायो बीजेपीजोंनो एलाइन जाबाय बेफोरखौ रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै गोबां सावरायहोदों आरो बेखौ लानानैनो बाथ्रा बुंदों बीटीसीनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेद बिथाङा दायो बीटीसी पाल्टाय जाबावो नामा होननानै बेबायदि बाथ्रा अजद एबा सोंथि सिखारदों दिनैनि समा बीटीसी पाल्टायनायनि नङा दिनैनि समा दिसपुराव थांनायनिसो सम होननानै बे सासा सासि सोलो बीटीसी पाल्टाय सासा सासिर बारि जाय बे स्ल'गानखौ लानानै बेरेखा बाथ्रा बुंदों बीटीसीनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेद बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएलनि जा स्ल'गान सोलो बीटीसी पाल्टाय सासा सासिर बारि जाय बे बाथ्राखौ माबायदि बुंदों माबायदि अजद दैखांदों दिनैनि समाव बीटीसी पाल्टायनायनि सम गैला दिसपुराव थांनायनिसो सम बेबायदि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि এতিয়া কি बीटीसी পাল্টাৱাৰ সময় নেকি কওকচোন এতিয়া দিছপুৰ যোৱাৰ সময় এতিয়া बीटीसी পাল্টাৱাৰ সময় নহয় তেওঁলোকৰ এছেছমেণ্ট কমপ্লিট ভুল সেইকাৰণে তেওঁলোকৰ এই পৰিণাম এতিয়া হৈছে দিছপুৰ চলো দিছপুৰত আমি আমাৰ 15টা সমষ্টিৰ পৰা কেণ্ডিডেট আমি দিছপুৰত পঠিয়াব লাগে যি গভৰ্ণমেণ্ট নহওক কিয় দিছপুৰৰ পৰা আমি কি কৰিব লাগে আমি টকা পইচা আনি পেলাই আমাৰ बीटीसीৰ উন্নয়ন কৰিব লাগে চাচা চাচিৰ ঘৰত গ'লে কি হ'ব এইটো बीटीसी পাল্টাৱাৰ সময়ও নহয় চাচা চাচিৰ ঘৰত যাই বহি থকাৰ সময়ও নহয় আমি কাম কৰাৰ সময় আমি কাম কৰিব লাগিব ধন্যবাদ